सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफोरा मोजां मोनो एसे नायलांदोलाय आरोना थ' भिडिअआ मानि सायाव जागोन निस्सय नोंथांमोना मिथिखाबाय जागायलांदिनि गोलाव खालामा थ' जोङो बे साननैसोआव मोननैसो भिडिअ भाइरेल जालांबाय थानाय जोङो नुनो मोनखादों बेनो जाहैबाय जोंहा मानगोनां शिब हाग्रामा महिलारी सारनिबो भिडिअ जितु गोदान गारि ना बे गारिखौ लानानैबो जोङो मोननैसो भिडिअ भाइरेल जालांनाय नुनो मोनबाय आरो बेजों लोगोसे दंबावो जोंहा बेबायदिनो जितु 100 कौटि रां थ' लाइमोनफोरनो बा युथ्सफोरनो ना बेबायदि माबे बिभागावहाय होगोन बेखौहाय आङो मोजाङै मिथिया आरोना नाथाय भिडिअसफोर गोसारबाय थानाय नुनो मोनदों थ' आरो फेसबुकफोरावबो नुनो मोनदों आरोना दा लिरगासिनो गोबांफोराहाय लिरबायानो थासिगोन आरो मोनथोंसै ना थ' गोबां आसा बा मिजिं लानानै रायजो राजाफोरा देरहाहोहरदों दा हाग्रामा महिलारी साराबो इलेक्शननि सिगां थ' जेरैबायदि बुंलांखादोंमोन दा बेबायदिनो मावनो थांमारसिगोन नामा थाबैनो दा जोङो समजों लोगोसे मिथिनो मोनगोन जोंहा जितु गारि गोदान बे गारि गोदानखौ लानानै सावरायबाय थानायबो नुनो मोनदोंमोन गारि गोदाना जाहैबाय माने 1 कौटि 30 लाख नामा एक्जेक्ट आङो मिथिया दै दाम बेसेबां प्राइस भिडिअसफोर गोसारनायखौ नुनो मोनदों आरो एसे खोनानो मोनदों आरोना दामखौ बेफोरबायदि दा जियानो हक सरसेयाथ' आरो जाबायानो थाखागोन दा 100 कौटियासो माबे बिभागाव गोलैगोन बा रानगोन दा बेखौ मिथिथ'आ आरोना समा खिन्थागोन आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन जों नेनानै थानोसै जोबोद मोजां आरो गोबांथार बेबायदिनो युथ्सफोर दङ नङा होमबा दा गोलाव खालामला हाग्रामा महिलारी सारा थाबैनो खामानिखौ मावलांथोंसै आरोना आरो जाफुंलांजोबथोंसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय 1 কোটি 30 লাখ টকীয়া এখন বিলাসী বাহন ক্ৰয় কৰিছে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে এই বিলাসী বাহনখন আমি আপোনালোকক এই মুহূৰ্তত দেখুৱাইছো টয়োটা ভেলফেয়াৰ নামৰ এই বাহনখন ক্ৰয় কৰিছে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে বিটিচিৰ মুখ্য কাৰ্যবাহী হিচাপে দায়িত্ব গ্ৰহণ কৰাৰ পিছতে নিৰ্বাচনত জয়ী হোৱাৰ পৰৱৰ্তী সময়তে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে এখন বাহন ক্ৰয় কৰিছে আৰু সেই বাহনখনৰ দাম হৈছে 1 কোটি 30 লাখ টকা